खुलुमका जो मीडिया फाइनरकनो जो हास्टेनि लुगरकनो नरक साइमनो सिनी बिसरा मुंज जो नरक कन्टेक्ट खालामना नायदोंमोन आरो सिनी एदिसिनी हा खबुई बरक खालामना नायदोंमो उनका आ जागा बरक जों मैप थांमोनि मैप दैनाया हाबेलो बंनि जे लैंडमार्क दंमोन आ जागा सिनी आमदनि बिसिनी बिसि कमिटिनि जे ऑफिस पंचायत ऑफिस सिनी साबुनाल ऑफिस आयात खबलबि ते गोबां मा जागा फाइसिं सिनी एदिसिनी हा खबलबि दं ते बायदवा आबनो कारिबो ते कैसा बरक जेटा बद्रला ग्राम पंचायत नि आन्दर निने सिनी बीएसएफ कैम्प खालामनानै ताबुक थांनि दंमोन एक्चुअली आबो चिकनसारा एदिसि विलेज से खालायो आरो जे तंनाय आरो लुगुरो बेबा सिनी एदिसिन भुटानो इनका ताबुक जे जागाव बरो बीएसएफ कैम्प खालामनानै नायदोंमोन आ जागानि जे जत राबार बागान दं प्राय 77 परिवारनि बर'फोरनि सिनी तिब्रा सामामा बर'नि राबार बागानाव तानाय माने आबनो नावै आ जागानाव नावैनो जे बीएसएफ कैम्प खालामनानै नायदोंमोन अबनो जों गोबां मा 2024 नि जुलाइ मासावबो डिएम मिथानि सोंना সেই সময় বরক जोंनो कम रोजा अमाहा जुदि मै दखानके जों अमनो नाया हमिने फेबा दिनै आतमसा हठातके थांनाय 10 तारिखआव बरक 11 तारिखआव हठातके हाय दिबाके सुनिबागैने फायनाय नायफैनाय मोटामुटी फायनाय बिनाय बरक चिनी आमचानि चिकनसारानि लुगरकनो साइकलांका आबनो एगेन्स्ट खालामनाय आबनो प्रोटेस्ट खालामनाय विशेष खालाम ओ दुइटा न प्रोटेस्ट खालामनाय खानानि सिमी आं बिसरा बदि डिएम ऑफिस निबस कांगो आबो सल्यूशन नि याखान जरा सिदिन डेमोन्स्ट्रेशन खालामनानै थांनि दङ अबनि बागैनो नरकनो दिनै मुमुनि हारमानि हास्टेनि लुगरकनो बयनु खाना निसिमी आंजोंनाय आं आनि देहेरनि थै जेथुक दंसा पर्यन्त आंनो नारकनानि चेष्टा खालामनाय आं साइमेन्या बोसोर सातसा जोंनाय तबे आं मनि बागै मरन बन्दराय खालामनाय खाना जिनि सिदिन डेमोन्स्ट्रेशन आसुकनाय ओ जागा आनो केव दागिया ओ जागा केमनि प्रेसारास गुरै आं खा खालायया जों अनेक कागज तागज लायया अनेक आन्दोलन खालायया जों अमनि बागै लामा बोका सका फेबा जों अमनि कोनो सल्यूशन गैया बागै विशेष खालाय ओ दुइटा न तैनायनो ओ डिमान्ड तैनायनो खाना जिनि आं 11 जिनि डेमोक्रेटिक बुस्थुवा सिदिन डेमोन्स्ट्रेशन पिसफुली आरो कोनो साउन्ड सिस्टेम दंला आरो कोनो बासन दंला आं आलागा आसुबि प्रोटेस्ट खालामनाय अमनि एरै दं थानाया किसासो सिगां खानाखौ बगाव थांलै प्रब्लेम सालायखो डिएम दाय एसडिएम साला आवको जे सल्यूशन ना जे सामन दाबसो जके आबो निदा ओंखा नापति किन्तु आबो आगनो थांगोन बरे दाबसो जर बरं कोनो सुमतायसा नुफाजाया आबन बागै सल्यूशन बागै दे कोनो कप साफाट्राया हाबनो प्रशासननि बंनि प्रसेस बंनि चलि दंथों आं आबन नाया आं अरे केबुं खामनाया आनि कक्का हाइसि सिबाय जला डिस्ट्रिक्ट जदिनो बीएसएफ कैम्प दं खालामनो नांखांके दिनै फसल खालाय जायगा गोबां मा जागा दं खालि माने लैंड दं सरकारि निनो गोबां मा जागा खालाय जाग दं आ जागा कोनो राबार गाय जायगा आ जागा कोनो रक दखल खालाय जायगा आम हाय जागाव उनको खालायगाके जानाय आगरो सरकारनि एजेन्सिया आगरो नगर पंचायत खालामनानै थांथानिबो एजेन्सिया बीएसएफ कैम्प खालामनानै थानांगौ एजेन्सिया किन्तु आ जागा बरक जनबहुल एलाकाओ चिनी बरफ जेता जीविका निर्वाह खालामदोंमोन जेता 100-150 बছर सिगांनो चिनी बाप दादार आबाद थेकेनो आ जागा चिनी बरफरो हक खालामनो जिमि दखल खालामनाय जे फाइ दंमोन आ जागानो जोंदिनि मुटेनो याकाना मुजुंया याकाना नजाया आर तमुनो बहागे चिनी हा तरके दिनो अरो थुपसा खाना उ जागा थुपसा गाके चिनी एदिसिनि हासे खसरि थानाय भबिष्यत चिनी देबो हा खसरि थानाय हानि बागै तामुनो आं खाखलायो उपयुक्त समय अबनो प्रकाश खालाय नारकनानि बागै आ खाखलायनाय आनि बिसिनि थेके आनो आनि बखा खासंखा हानि बागै खानाय जिनि आं साइसुंनो आसुगरानाय लुकुरो
logi rekha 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 beriya pheba angna bon bagene khana timne asukna hine decision naka te ani formal tini information lirka SP no sibajol SP no information lirka te aga khana ni bon chawna mon chawa akugoi ang khana timne chawa chenai chini ha protect khaden bagene chini edishini hano narakna ni bagai rokka khaden bagene Sarnang karo dem besa sasu na songai tai lukurong na tai logiro aba haida. ang sakabola ang sajuno ang decision naka ang sajuna sona lukurok logi rekha kaba lukurok logi remano ang lukurok no logi redugoni saya logi taro de goni saya abo lukurok ni kaba haibano am nang borok borok bo do kok sanai ang kanan jime asu dongno ang borok janu gunjo